उननि गोसोनि हास्थायनायखौ माजों बन्द खालामनो बेवहाय दिनै बे मामोनलाय जायगाया मुरमेला सरमेला बेयाव फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय मोजां मोजां दङ सिख्लाफ्राबो आरो फिसा गोनांफ्राबो साइजथार दाना जुगानो सोलायबाय सेंग्राफ्रा फिसायाव जेसेदिननाखि थैया एसेदिननाखि गोजोननायखौ मोनजोबा रंजानायखौ मोनजोबा आरोखि नंगौ नाङा जेसेदिन बे मेगन थाइनैया थागोन मेगना थागोन एसेदिन दुखुआ थागोन आरोखि सोरबा हिन्जाव मोजां लाबोयोबा गावनि हिन्जावखौ नायनो बानाय नामा सोरबा गारि बायोब्ला गावबो गारि बायनो लुबैनाय सोरबा न' लुयोबा गावबो न' लुनो लुबैनाय सोरबा गुवाहाटियाव इक'लेन्डआव दुगैहैबा गावबो दुगैहैनो लुबैनाय बिदि जायो आरोखि नंगौ ना बिदि उदैनि उखैनायखौ जानाय लोंनायजों बन्द खालामनो हागौ बे मेगननि गोसोनि हास्थायनायखौ माजों बन्द खालामनो बेवहाय नङा होमबा नंगौ दे नंगौनो दा ओंखायनो आं सानो बे मेगना जोबाबा थैयाबा माने मानसिया सान्थि जाया आरोखि आंना सासे लोगो दं आरोखि सिमाङाव माने हिन्जावा गुबुन हौवाजों बेरायहैदों दाना सिरि मोननानै जा बुबाय हिन्जावखौ मोगथाङावबो बिदिखा नोङो फाफि हिन्जाव होननानै मिथिगौ माने सिमाङावसो नुदों गाव माने गुबुन हौवाजों बेरायहैनाय आरोखि दा मोगथाङावबो बिदिनोखा नोङो हिन्जाव होननानै जा बुबाय आरोखि बिदि जायो हेल' नानि आयौ गैया खारनाङा औ आं सानो खारनायबो नङा आङो ओरैबायदि सानदों आंना हिन्जावा गुबुन हौवाजों रायलायोब्ला खारनो नागिरोब्ला ओइ समावनो फिसाखौ सासे लाबावगोन आं औ दाबादियाव आंनि हिन्जावा गुबुनजों खारोब्ला अनेक गाज्रि खोनागोन ना ओंखायनो सासे फिसा खांनायाव 2-3 बोसोर बेस्थ जायो नालाय ओंखायनो बेस्थ खालामनानै दोनबाय थागोन आरोखि आं बेखौ जिनिस तो एने खवा आरोखि हा बाय बाज्ल' नांगौ बाज्ल' नांगौनो आंना लंपेन्टआ बियो माबा जय बांलानि सेकेन्ड हेन्डआव बायदां ओमफ्राय गस्लायाबो सेकेन्ड हेन्डआव बायनायसो 150-150नि 300नि लाबोदां माने बारनायाव बै फिसाबा टाइट जायो नालाय ओंखायनो एसे गिदिरखौ लाबोयो आं बोखोबानो जानायनि बिदि औ माथो सोरबा सारादुआव फैनाय बिदि थायो आयु हा औ एफा दुखु दं जेबो दुखु लानांगौ गैया दुनियानि देरसिन माहाजोनफोरनाबो डाइभर्स फाथैलाय बिसिनाय जाबाय ना जायाखै ओंखायनो एथ' दुखु जानांगौनि खोथा गैया आंनाव गारि गैया आंना फिसा साख्रि मोनाखै आंना फिसाया खामाया होननानै सिन्था खालामनांगौनि दरखार गैया Don't worry about anything. Everything will be okay in this world. ना मा होनो नानि गोबां माहाजोनफोरना डाइभर्स जाबाय एथ' लाख थाखायानो मोनामलायबाय हिन्जावखौ गोजोन होनो हायाखै दुखि नामा गोजोननाया थाखा फैसा महर मुस्रि गारि न' बांग्ला
हा हुआव थाया गोजोननाया बिसि फिसाय अनलायनानै न'खराव अनलायनानै गोरोबलायनानै मैद्रु मैगंजोंब्लाबो गोदोनासो जानो हानायावसो गोजोननाय दं जिनिस आं गदों नंगौ नाङा ना आलादा जिनिसाव दं गोजोननाया जेरावबो गैया नों मैया दाउ लकेलजों फ्राम फ्राम दुन्दिया गोरलै होना एवना जादों नों दिनैबो लुबैगोन बेखौनो जानो नै दहायसो आङो ना कमलखारजों टमेट'जों जाना फैदों गाबोन जाहैनो लुबैबावगोन आरोखि जेरावबो इसोरा जानाय लोंनाय गाननाय जोमनायाव गोजोननाय होआखै धर्मआनो जोबसिगौ जानाय लोंनायावनो गोजोननाय गाननाय जोमनायावनो गोजोननाय हिनजावआवनो हौवायावनो गोजोननाया दङमोनब्ला धर्मआनो जोबसिगौ आरोखि संसाराव मिथिबाय बेवहाय जेरावबो गोजोननाय गैया गोजोननाया बेयावल' सैथोआव थानानै अनलायनानै गुबुनखौ हेफाजाब होनायावसो गोजोननाय दं सोरबा जुदि साख्रि लानानैनो माबा माबि थाखा खामायनानै गोजोननाय मोन्दों होनोब्ला आं दानो एक्सिडेन्ट जानानै थैथों लस गैया हिनजाव गैया मुङा मा खालामबाय थानो मिथिबाय रावबो मानसियानो अनलायाबा गोजोनै थानो हाया आरोखि so we should know how to love one another बाथ्राया बेसो आरोखि आं बेखौ बुंनानै खावलायबाय नोंनि गोरबो बिखायाव अननाय दंब्ला नों अननायखौल' होनो रोंगोन नों दुखु होनो रोंनाय नङा जै नोङो दुखु होबाय सानदो नोंनाव दुखुआनो आधा मनसो दं आरोखि दुखु गोनां मानसियासो दुखु होनो हायो फैसा गोनांसो फैसा होनो हायो ना नंगौ नाङा फैसा गैयिया फैसा होनो हागोन नामा हाया अननाय गोनां मानसिया अननाय होनो हायो गोसो गोथार मानसिया हेफाजाब होनो हायो दा ओंखायनो जोङो अनलायनांगौ हेफाजाब होनांगौ नोङो सोरखौबा जुदि एडमिसननि थाखायाव 2000सो हेफाजाब होबाय गावखौनो गोथार मोनफ्लांगोन नोङो ना मोना औ बिदि आरोखि आं हा मा होनदों हा ए थालिरजोंसो रायलायदों दे बिदि जाबाय आं थांनोसै नामा आं बिराद गोजोननाय मोनदों गारामाया दाखालि बै मामायाव एसे गाज्रि जानानै फैदों साउन्डआनो जाथारामोन मामा गारामाखौसो उल्था बोनानै गाज्रि खालामदों ओरैनो मोजाङै खननो रोंखाया जा जारला जारला जायगा लोगो मोनबोयो आं जिखुनु नैबे जाय दंखायो आं लाखायो जिनिसखौ हा दलदाफा आङो जिखुनु बेयाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोना आं फैनायाव माबायदि गोजोननाय मोनदों आंथ' बेखौ मिथिला खिन्थु आं गोजोननाय मोनदों ओमफ्राय औ मोजां मोनदोंबाथ' मोजां मोनबायसै आं बेखौ खिन्थु मिथिगौ जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ रावबो गोजोन होनो हाया आरोखि माने जिबनाव मानसिफ्रा बिराद खुसि थानो लुबैयो आंबो लुबैयो गारियै मटरै पासथाला बिल्डिं लुनो हाबा हामसिगौबो सानफ्लाङो ओमफ्राय हिनजावा आंना खारबा हामसिगौबो नङा आरोखि आङो बिदिबो सानो मानसिनि गोसोना खिन्थु लाथ'वाखै आरोखि होमब्लाबो सानो आरोखि कफियाव जोंना हासारखौ बारा होदों नङा होमबा आलुआवहाय पटास अनेक इउरिया हासार होनानै बारा जाबाय आबादखौ थिखोथारनांगौ नालाय हासारखौ होनांगौ जायो थिगासे आङो खावलायदों जेन' थाइलेण्डनि आबादा जोंनियाव फैया मिथिबाय नोंथांमोना मिथिजोबनाय नङा बे घटनाखौ
थाइलेण्डआव बांसिन आबादा माने ओरैबायदि गाज्रि आरोखि माने बे आबादा जोंनियाव फैनो नाङा बिदि सानो आरोखि हेल' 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 মৰিলে শেষ মৰাৰ পাছত একো নাই বা নাথাকে थैबानो जोब्बाय रायजोफोर थैबा जेबो थांफानाय नङा नोंनि थाखा फैसा महर मुस्रि थांफानाय नङा थैबा 60 थाखानि सि गुफुरल' थांफागोन बेखौबो नों हारसिङै जोमलांनो हानाय नङा आरोखि ना हायो हायो औ दा बेखौनोबा सोरबा बेस्राफोर जोमलांनो मोनाखिसै बहाबा थैगोमानानै थाबाय आरोखि दा बेनिखायनो गावखौ दुगा दुगि गोग्गानानै लानो नाङा बे संसाराव थांनानै थासान्दि आं खावलायदों इसोरखौ बावा आरोखि भगबानखौ जेब्ला भगबानजों थागोन होमब्लासो मोजां खामानिखौ मावनो हागोन नालाय नङाला बे थगायनाय बुलायनाय नांलायनाय बोराबलायनाय गोरोबलायै मिलायनाय गैयै बेनो जाबाय थागोन आरोखि जुनादफोरबायदि माने आमेरिकानिफ्राय 2010आव क'क्राझाराव सानै फरेनार बिगुर गोजा बेरायनो फैदोंमोन आरोखि ओमफ्राय दाना जों लागोजोंबो थांदों बिसोरो ओमफ्राय जोंनाथ' एसे लकेल नालाय माने फुङावनो थासुमलि ओमफ्राय संख्रि साहा होबाय आरोखि बे बिगुर गोजाफोरनो फरेनारफोरनो ओमफ्राय हथात नुबायना बिसोरो जाहैबाय आरोखि What kind of food is wow candle जाहैबाय आरोखि माने थासुमलिखौनो केन्डेल सानदों आरोखि ममबाति सानदों माने थासुमलिया बे मोनब्ला ओरै दुरुं थालाया दालाय ओरै बोब्ला सय गलायोना बेखौनो ममबाति जाहैबाय आरोखि जाहैबाय आरोखि गावसोरो ओमफ्राय गावसिनि देशआव खोन्थाहरलायबाय आरोखि बर' people are having that candle also in BTC आसाम इण्डिया जाहरबाय आरोखि फाग्ला केन्डेल नङा बियो थासुमलिसो नंगौ नाङा औ ना नोंसोर जायाखै थासुमलिखौ जाबाय औ गोरोन्थि बुजिलायो आरोखि बिदिनो ओंखायनो हथात मथात राग जोंनाय हथात मथात सन्देह गाज्रि खालामनाया मोजां नङा आरोखि ओमफ्राय आरो हथात मोनालायबाय बेलासियाव जारलाबायबाय आरोखि In BTC, mosquito also comes by taking torchlight जाहैबाय आयु माथो BTCआव थाम्फैफ्राबो टर्चलाइट लानानै फैयो मोनायाव जाहैबाय थाम्फै नङा बियो सांग्रेमासो सांग्रेमा दालाय मोज्लेद जोङा दालाय मोनायाव गावसिना लाइट गोजा नालाय डेभेलप कान्ट्रि दा गोरोन्थि बुजिनाङा आं सानो आरोखि हथातनो गोरोन्थि बुजिनाङा जों लागो ओरैबायदि जादों माने मोसौ खायथारनांगौ आरोखि हिन्जावा ओमफ्राय गामिनिनो सासे आदा बेखौ लोगो मोननानै लामा ससेयाव ओइ बेवाइ आंखौ लांफादोहाय मोसौ खानो हास्लाबथारला नै साना हाबबाय होननानै गाखोबोदों आरोखि दाना बिसियाबो मोसौ खानो ओंखारदों मोसौ लायनो ओंखारदों आरोखि बै हौवाना दाना बिसोर सानैखौ स्रिं साइकेल सालायबोलायनाय नुनायखाय नोंसिना आखला बिदिसो होननानै दख'ना बोखोना बाबनानै जोबगासिनो फिसौ जार्मान बारियाव मिथिगौ बेस्रा खुनु बिदि गोसोथोलायनायनि खाहानियानो गैया माने इमारजेन्सि खायसे थिखोबोफादों दा बिदि हथात मथात गोरोन्थि बुजिनाङा बेखौ खावलायबाय आंनाबो हथात मथात अनेक गोरोन्थि बुजिफ्लांनानै खस्थ' मोनबोदों दा एसे मोजाङै सानै हयै सालिजारि खालामनानै नायनांगौ आरोखि